टेबल सारना साना मुसुगो जों सरकार फाइमानि परेगो बीजेपी सरकार अब आं हामगे साइमानो एडीसी ऑटोनॉमस डिस्ट्रिक्ट काउंसिल इंक्लाय अब ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट होइते कैसा पार्ट आंगारनि नोडल मिनिस्टर जेकुनु फान्ड डाइवर्ट खालामखाय बो आनि थुते थांगो जों जे मानसा जों साइड खाय दङ अब कोनो भुल करि जों बरनो कोनो डिस्क्रिमिनेट खाया जे मानसाफोरखौ साइड खाय दङ बरंसो आं हामगे साइमानो आनो रेकर्ड दङ आगनि स्लाइ जों गोबां सुबुरनो रां फैसा होय दङ 2-3 सप्ताह सिगां आं निजे अब एडीसी रांनिया तखन आं एडीसी रां होखा जों कायसा दिनै रिपेयारिं कायसा स्कुल चार पाँच स्कुल नि रिपेयारिं रां जों माखा प्राय 13 करोड़ 1300 कोटी रां माखा आ रांनो जों ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट होइते खायनो दंमानि किन्तु आं वानसगुइ अब आं एडीसी नो आलादा क्लेबर होखा आं लुदो रखा जे दिस अमाउंट कैन बी अवार्डेड टू टीटीएडीसी हेक्लाय 4टा स्कूल नि कंस्ट्रक्शन ते बाउंड्री वॉल नि बागै जों रां माखा 1300 कोटी आबनो जों आं निजे खुद आंनि इच्छा बाय आं एडीसी नो डाइवर्ट होखा अवार्ड होखा ते कैसा जों जानिंगो आंनो पूरा फाइल दङ रेकर्ड दङ जों पहिला एडीसी नो 37 करोड़ 50 लाख 37 कोटी ते 50 लाख रां जों होखा एडीसी नो पहिला इंस्टॉलमेंट ते सेकेंड होखायनो होखा जों 41 करोड़ 25 लाख 41 कोटी ते 25 लाख जों खायनो बरनो रां रे होखा अब एकलाय जों जे मानसा जों बर साइड खाय दंगो आं अबनो सारा मुसु जे जों एडीसी नो डिप्राइभ खाय दंगो एडीसी नो जों रां होया अ कबर आं खानामानि अब आनि मते अब अंगिया जों जे मानसा जों साइड खाय दंगो जों कोनो दिनो जों एडीसी नो डिप्राइभ खाया एडीसी जों जे मानसा जों साइड खाय दंगो अब बनि बागै आं खाकाव हेसेन नोडल मिनिस्टर आनि सानथु जत रेकर्ड दंगो रेकर्ड मडेल कक साबो जों मोन रां होया हाय बरगे सामानि अभियोग खालामनि अब जाया आं नौ रेकर्ड फैना फैदि तामखोबा जे मानथाय आबर माननाय थां फैगां टुर पहिला हंखाय आं 7 तारिख 7 एप्रिल सिलचर कैसा कतरमा पांगा मानजाखा अब हंखाय विष्णुप्रिया कल्चरल फेस्टिवल विष्णुप्रिया मणिपुर कैसा उत्सव और बराना चीफ गेस्ट लांखा और कासार डिस्ट्रिक्ट सिलचर और आं हेज चीफ गेस्ट मानजाखा और बेलायखे आं दंथखा दिनै मणिपुरी सोसाइटी विष्णुप्रिया मणिपुरी आं पहिला आंनि जीवन पहिला बनो फेस्टिवल आं थांनो मानजाखा ते आरो बनो आं बर बेलाय बरम लेखा आं बागै आं विष्णुप्रिया मणिपुरियावनो बेलाय हामबाय मायाफार स्पेशली आरो दिनै बिधान सिन्हा बुं दङ बर आर्मी प्रेसिडेंट आं बनो खाबाय खुबाय हामबाय मान सेकेंडलि हायनो हाय दिनै 9 तारिख हंखाय सरि 10 तारिख एप्रिल हंखाय अच्छा बिराट फांसन अब अरुणाचल प्रदेश सेप्पा इधर जगह दंग और इटानगर होते प्राय 6 घंटा जार्नी और भाईना कैसा बरनी गवर्नमेंट प्रोग्राम ऑर्गेनाइज बाय यूथ अफेयर स्पोर्ट यूथ अफेयर गवर्नमेंट अरुणाचल अब 14 टाइम बरनी मिस अरुणाचल कॉन्टेस्ट रुखलाय लेखा अब बेलाय फांसन कटर अब गवर्नमेंट स्पॉन्सर खाया चिली आरो मिनिस्टर मानजाखा आनो बर हेसे चीफ गेस्ट बर दिंखा और मिस अरुणाचल कॉन्टेस्ट नि ग्रैंड फिनाले हजार बर और आं 10 तारिख थां मानजाखा ते आनो बर चीफ गेस्ट खालामखा ते आरो बर
taiba wan subu meya aram boro ano guard of honor am boran rekha guard of honor to sadharon borok mania abo to sai mano tin Arunachal government no ang belai hambai maro purano guard of honor thaika thaiklai 10 tarikh April ang Arunachal Pradesh itano misite hachal seppa hike to seppa town ang thangman jaka abo belai ke naithok belai ke function koto abo yang belai ke khatam thokha dei Arunachal government ano belai ke borom rikha ano boro chief guest samka abo ngang borno paiplaya ani khaku purbai hambai maya far CC meeting Central Executive Committee meeting ni achokha ang puila president mamani porego 3 tarikh 1-2 tarikh chin conference ka state conference apni porego ano chini patira hamjagai ano election elect laika apni porego chung amano first meeting chini Central Committee meeting ni apra chung acho press club aro chung decision nakha je chini puila chini patino chung strength ma khlainai ma crack ma khlainai revive ma khlainai chini party activity secondly chin decision nakha chung idani within very short period of time जों दिल्लीयाव थांनाय दिल्ली थाङै जों आरो होम मिनिस्टार तखै प्राइम मिनिस्टार हायके बाथिनि जेपि नाड्डा आरो टप लिडार बाय जों मालायगै जों बर मेमान रनाय नखा बाथि बरनो जों जत साइबरा थांनाय मासाव 8 तारिखआव जोंनि होम मिनिस्टार तिब्रा फाइफ्रो बसनो सालांखा एप्रिल मासेगो आंनो कल खायनाय नबे कल खालायनाय जोंनि पार्टी एक्टिभिटी बाय हायनि बस हामा दं गावन आं बर रिमाइन्डार स्टेट होनाय जों इमिडिएटलि जोंनि strong team IPFT जों दिल्ली थाङै जेरै मानथाय सौगायजों सालायनाय secondly जों सरकार जोंनि पार्टीनि स्ट्रेंथ खालायनो बागै protected division जों टुर खालायनाय बट डिविजन जों टुर खालायनाय जोंनि प्राय 34 डिविजन दं जोंनि एट प्रेजेन्ट IPFT पार्टीनि अ डिविजन जों जत डिविजन जों आरो जों भिजिट खायो जों बरावबाय मिटिं खालायनाय अ जों डिसिसन लाखा के ताइबो जों फान्ड निबां कस लायखा आबाराव बang ang khakaw chini just beginning जों पहिला आं प्रेजेन्ट मामनि परेव अने पहिला chini state CC meeting आ meeting जों गोबां सिद्धान्त नाखा आबा आं खाकागो जों तुलुतुलु आगाव थांनाय आगोय जों काम खालायनाय जों दखान हानि बागै जों सामं खालायनाय गुबैख्लाय सामं खालायनाय गोथारखे सामं खालायनाय आबनि बाय आं खाकाव chini जेना हरमोन ताकफोन जों फेरियाखौ जों आइपिएफ नाखरम जों फेरियाखौ जों until unless जों achieve खायसे पर्यन्त जोंनि गोल स्टेटहुड जों मायसे पर्यन्त जोंनि मुभमेन्ट जारि थावनाय अबयस्य जों जोंनि मुभमेन्ट आं कक सयनो सागो जों एसे स्ल'यै दंखा जोंनि मुभमेन्ट जों एसे स्ट्रं खायना बागै ते रिपिट खायना बागै जों जतनो समाय थांजाक बेफोर जों गोबां बरक फायखा जोंनि इउथ फायखा बुरि बदल फायखा स्टुडेन्ट उइं फायखा एमप्लय उइं फायखा टेचेरि फानफ्रा बदल एक्स आर्मी ग्रुप फायखा बेखौ जोंनि एनजिअ फायखा बरबा आं खागो जों इउनाइटेडलि जों थामसाख्लाय सामतामांख्लाय अबयस्य जोंनि पार्टी जों हायनो हाय गायसे जों रिभाइभ खालायो स्ट्रं खालायनाय हामबाय खुलुमबाय।